कर्नाटकआव ट्रेननि गिलुबालु थासारि हादोराव मोनसेनि उनाव मोनसे रेलनि जाब्रबथाया जागासिनो दं। नंगौ बे समाव फिन आरोबाव कर्नाटक रायजोआव ट्रेनाव गिलुबालु अर खामदों। खुनुरुखुमै ट्रेननि दावबायारिफ्रा खैफोदनिफ्राय बारग'दों। उदयान एक्सप्रेसआ कर्नाटकनि सांगली रायना ट्रेन स्टेशनाव अर खामदों आरो बे जाथायनिफ्राय खुनुरुखुमै दावबायारिफ्रा खैफोदनिफ्राय खारग'नो हादों। दासिमबो बे जाथायाव सुबुंनि जिउ गोमानाय एबा दावबायारिफोरनि जेबो खहा जानाय खौरां मोननाय जाथ'वाखै। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि कर्नाटकनि सांगली रायना ट्रेन स्टेशनाव उदयाव एक्सप्रेस ट्रेनआ हरखाबै अर खामदों आरो ट्रेनाव दावबायारिफोरनि हरखाबै होस्रिखावनाय। थारैनो भारतनि रेल बिफाना मा खामानि मावगासिनो दं बेखौ गोबाङानो सानगासिनो दं। जानो हागौ ट्रेनाव दावबायनो थाखाय ट्रेन टिकेट दाननो 10 खेब साननानैसो टिकेट दाननो गोनां जागोन। मानोना ट्रेनजों दावबायनायाव सुबुंफ्रा गिनाय फैनो हासिगौ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।